बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनबो समावहाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम बावहरनाय जाबाय। नंगौ आं दिनैहाय नैबे कुसुगाव ओनसोलावहाय दंफैयो। बेनो जाहैबाय रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलाव गोग्लैनाय नैबे कुसुगाव आइबि बांग्लायावहाय दिनैहाय मोनसे बिटिआर सरकारनि बानजायनायाव मोनसे जोबोद मोजां गाजा गोमजा हाबाफारिखौ जोङो खुंनाय नुनो मोन्दों। बे हाबाफारियानो जाहैबाय मावथांखि बेखेवनाय हाबाफारि। बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव गोदै जांख्रिखांनाय हाग्रानि बेरेनिफ्राय गोनोखोआरि आदबजों बेरे फिसिनाय नैबे आयदाखौ लानानैहाय दिनैहाय नैबेयावहाय गाजा गोमजा मोनसे रायजोफोरखौ लानानैहाय नैबे हाबाफारि लानायखौ जों नुनो मोन्दों। बे समावहाय जोङो केमेरा पार्सन बिथांखौहाय नैबे बेरेखौ माबायदि फिसियो आरो बेरे फिसिनानै जों माबायदि बेनिफिट खालामनो हायो बेखौहाय माखासे सावगारिफोरखौहाय फारि फारियैहाय खोन्थालांनो थाखाय बे समाव खावलायनाय जाबाय। नैबेनो जाहैबाय गोनोखोआरि आदबजोंहाय माबायदि बेरेखौ फिसिनाय जायो। नैबे जाहैबाय नैबे बेरेनि सावगारि आरो नैबे बेरेनिफ्राय गनाय मोनसे बिदै बेखौहाय माबायदि फिसियोब्ला जोंनि माखासे बेखार थानाय लाइमोनफोरा माखासे बेनिफिटखौ जोङो खालामनो हागोन। बेनि थाखाय नैबे सावगारियावहाय फोरमायनाय जादों। केमेरा पार्सन बिथांखौहाय रोखा रोखायैहाय नैबे सावगारिफोरखौहाय देखायनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो एनजिअखौ लोगो नांनानै जोङो जेरै डेम' खालामनो नागिरदों सेक डेम' खिन्थु ट्रेनिं होगोन। ट्रेनिं होनायनि उनाव नोंथांमोननो रांबो हरगोन, नोंथांमोननो बेरेबो होगोन लाबोनानै आरो नोंथांमोननो माखासे मेटेरियल्स इकुइपमेन्टबो होगोन। फैसा होनाय नङा नंगौ बे समावहाय नैबे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआनो फैसा नुनो मोनदों। बेनो जाहैबाय रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलावहाय गोग्लैनाय बे 7 कोटि थाखाखौ जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो राननानै होजोबगोन। जों लाया बेखौ माखासे मेटेरियल्स बायनायाव माखासे खामानियाव थांगोन। बेयावहाय बाहागो लाफैदों। बे बेलेग खोथा खिन्थु जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ मावनो बेरे फिसिनाय हागौ। खिन्थु मेइनलि नेशनेल पार्कनि बिथांमोना साखाथि फाखाथियाव थानाय रायजो होननानै बिथांमोना नैबे समावहाय फोरमायदों। बिदिब्ला जोङो माखासे बे हाग्रा बिफाननि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ नैबे समावहाय मिथिनानै लागोन। जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय 7 कोटि रां मोनदों सेंसन आरो बिनि थांखियानो जादों हाग्रानि बेरेखौ माने मौ बेरेखौ लाबोनानै न'आवहाय फिसिनाय, जायनि जाहोनाव जों बेखौ गोदै जांख्रिथाय होननानै बुंदों। गोदै जांख्रिथायनि गुबुन मोनसे थांखियानो जोंनि बर' समाजावहाय गाव सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानाय खामानिफोरखौ जों दाबो मावनो रोङाखै। नंखायनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गेजेरजों आरो एनजिअफोरनि गेजेरजों बेरेखौ माबोरै फिसिनांगौ आरो जों माबोरै सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हायो बेखौ लानानैनो दिनै जोङो बे ग्रिन रिभलिउसनजों लोगोसे जोंनि जा सुइट रिभलिउसन बेखौ दिनै बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि आखाइजों लन्च खालामनांगौमोन, खिन्थु बिथाङा गैयैनि जाहोनाव जोङो डिपार्टमेन्टनि EM घनश्याम दास मानव गेदेर बिथांनि आखाइजोंनो लन्च खालामनाय जादों। फाइनेन्सियेलि जोंथ' गभर्नमेन्टआ रेडिखा, इकुइपमेन्टस मेटेरियेल्स इनक्लुडिं द मानि, माने फैसाजों बेसादजों मानसिनि मरेलिटिजों जोङो हेल्प होनो नाजागासिनो दंखायो आरो होबोदों, दा होनोबो थांगासिनो दं। नंखायनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानाया गावबा गावनि सायाव सोनारो। जों साफ्रोमबो जुदि मावथि जायाब्ला नोंथाङा जेसेबां कोटि रां लाया मानो बा रां मोना मानो सरकारनिफ्राय जों साक्सेसफुल जानो हानाय नङा। थेंक इउ। जोङो बिटिआरनि मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय आरो बेजों लोगोसेनो गोनोखोआरि बेरे फिसिनायावहाय मा आगजु नांगौ बे राननाय हाबाफारि, बेजों लोगोसेनो मोनब्रै इक' टुरिजम ससाइटि आरो माखासे गामि ओनसोलफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोहाय माखासे चेक राननाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै नैबे दिनैनि मेहेर गोनां हाबाफारिया जोबनानै थांबाय। गसागावनिफ्राय सदीप नार्जारिनि खौरां। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथां 360